आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं मोनसेनाव आखाइ खबजोबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना। नोंथांमोनावबो आं निमाहा बिबाय। आंनि मोनफा मोननै जाथावै भिडिअनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय लोगोफोर, आरो आं नेक्स्ट टाइम बेबायदि भिडिअ लाबोला। हेलौ लोगोफोर, गुड मर्निं बयनिसिमबो। नै बिराद खुवा खुदों जोंनिथिंजायहाय। गिबियावनो आंनि बिदिमारि इउटुब चेनेलावहाय फिन खेबनि थाखाय मोनसे गोदान भिडिअहाय फरायहरनाय थाबाय। आङो मोनसे क्लिप भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। बेनो जाहैबाय दा भाइरेल जाथानाय फेसबुक इउटुब लाबानो नुनाय खनजिथा बर' आरो लेना आरो सना दैमारि मोननि रिल्स भिडिअ बानायनायनि सायाव, नङा होमबा लोगोफोर। बेनिनो आङो क्लिप भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। खनजिथा बर'खौथ' नुखादों, रायजोफोरजों बिसार खुंजानाय, बुजानाय, समाय लाहोजानाय, आरोबाव दंबावो होननानै नाम थांखि जानाय सना दैमारि आरो लिनामोन। बिथांमोनहा दिनै निमाहा बिदों ससियेल मिडियानि गेजेरजों। निमाहा बिनाय भिडिअफोरखौ नोंथांमोनहा नुवाखैबा नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायदो। दिनै आदा जन खार्जि बिथांखौबो साबायखर बावनांगोन। बेनि दारैसो दिनैहाय सासे हमजानानै गामियाव मिथिं लिंजानानै बिसार लिंजानायनि उनावहाय गासिबो दिनै भिडिअ गाज्रि बानायग्राफोरा निमाहा बिनो गोनां जादों। बिथांखौ साबायखर बावनांगोन आरोना। आरो जोंनिनो बर' मानसि सासे आर्मिया गाज्रि भिडिअ लाबोनायनि सायावहाय मा फोरमायदों बेखौबो नोंथांमोनहा नायलांबाय थादो, देखायलांगासिनो दङ। बिदिबा क्लिप भिडिअखौ लोगोफोर। दा खनजिथा बर'नि दा बहुत भाइरेल जादों ना होमबा लोगोफोर। एक्सुवेलि मोजाङानो जादों रायजोफ्रा बेबायदि खालामनो हानाया। एक्सन ग्रुप मावनायनि सिगां रायजोफ्रानो जुदि एक्सन लानो हादोंबा मोजांनि खोथा। आरो बेल' नङा, गोबां दंबावो। बिसिनि सायावबो एक्सन लानाय जागोन, जाखागोन आरो लाखागोनबो। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय, एक्सन ग्रुप दंखायो, बेनि थाखाय ओंखारगासिनो दङ। दा नोंथांमोना एसे हायोबा लिमिट आरोना, जेरै गारि सालायबाबो नों लिमिट सालायनांगोन ना। लिमिटनि बारा सालायबाथ' नों एक्सिडेन्ट जाखागोन। दा बेनो आरो बयबो लोगोफ्रा माने गासिबो बुस्थुखौ लिमिटसिम सालाय आरोना, लिमिटसिम सालाय, लिमिटनि बारा दा सालाय आरो। आं दा लोगोफोरनो बेखौनो फोरमायहरनो सानदों, जानाखि फेसबुक सालायग्रा लोगोफोर, बिसोरनिसिम बेखौनो फोरमायहरदों, माने लिमिटनि बारनो नाङा आरो, लिमिटसिमल' सालाय, मिथिबायना। नङाबा एक्सिडेन्टआ फाक्का जाखागोन आरो। दा मोजाङानो जादों, बयबो दा एसे गिसिगोन। आरो दंबावो माखासे, बेखौ आरो एक्सन ग्रुपआ नायगासिनोखा। सानसेबाबो बिसोरखौबो एसे नांगौनि बाराबा माने बिसोरखौबो बानायनो हागौ आरो बानायखागोन आरो। ओंखायनो लोगोफोर साबधान जा। आरो आं लोगोफोर नोंथांमोननो मोनसे बुस्थुखौ खिन्थाहरनो सानदों। बे जोंनियाथ' नर्थ इस्टआव आसामाव जेबो नांबावा, गुबुन जायगायाव आरो बेनिफ्राय रासिन जाथाय जागासिनो दं, मिथिबायना। माने गावनायसिम बेबायदि सोलिगासिनो दं, गाज्रि भिडिअ लाबोग्राफोरखौ, मिथिबायना। ओमफ्राय आरो सिगां वार्निं होग्रोयो, वार्निं होनायाव जुदि मानियोबा बेखौ गावनायसिम जाबाय आरोना। आरो लामा सामायाव माने फुख्रेमनाय, एक्सिडेन्ट खालामनाय, थारमाने बादा होनायाव लायासै नालाय, ओमफ्राय बेखौ लामायाव जमनानै माने गारिजों फुख्रेमनाय, एक्सिडेन्ट खालामनाय, बेबायदि सोलिगासिनो दं। ओंखायनो आं नोंसोरखौ गुरैयै खावलायहरो, जाहाथे नोंथांमोना बिदिखौ एसे खम खालाम आरोना। बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनायखौ एसे खम खालाम, नङाबा नोजोराव गोलैगोनबो, मिथिबायना। नोजोराव गोलैबाथाय जारला आरो। बयखौबो फार्स्टआव खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। थारमाने खोथाया जाहैबाय, दा बुहुत माने मेसेजाव फैबावदों, मेसेन्जाराव हरबावदों नालाय। दा खोथाया जाहैबाय, जोंनि बे लिना ब्रह्म आरो मा नाममोनलाय जोंना सना दैमारि। दा बिसोर सानैखौ जोंनि जेसेबां भिउवार्स दङ आरो पाब्लिकफोर दङ, बिसोरखौ खेबसे भिडिअआव जुदि नोंसोर फैनानै लाइभ फैयोना, नोंसोर भिडिअ खालामो, नोंसोरनि खोथा। नोंसोरो भिडिअ बानायनानै नोंसोरो सरि खेबसे बा माफ बिनाय, निमाहा बिनाय मोनसे भिडिअ बानायनानै ला, होमबा पाब्लिकआ मोजां मोनगोन। थारमाने बिसोर बुंगासिनो जों मेसेजाव माबायाव स्टेटास होनानै माबानायखौ जों मानिनो हाया, स्टेटास होनानै सरि बिनायखौ जों मानिनो हाया। दा बेखायनो जोंनो बिसोर भिडिअ बानायथारनांगौ आरो निमाहा बिनांगौ।
बे खोथाखौ बुंगासिनो स' बिनि थाखायनो आं रिकुवेस्ट खालामो माबाखौ खावलायो सना दैमारी आरो लीना ब्रह्म बिसोर सानैखौ खेबसे मोनसे भिडिअ बानायनानै जाहाथे नोंसोर पाब्लिकनि गेजेराव सरि बियो आरो नङाबा आरो जुदि नोंसोर मानियाबाथ' उफाय गैया गावबुरा सावबुरा थोननांगौ जालायगोन उफाय गैया जायखिया खेबसे खावलायनाय थाबाय गुरैयै नोंसोरखौ जायखिया मोनसे भिडिअ लाबोनानै पाब्लिकनि सिगाङाव मोनसे निमाहा बिनाय जाहाथे नोंसोर नेक्स्टआव बेबायदि बानायला रिल्सखौ भिडिअखौ दा बेनि थाखायनो नोंसोर अलरेडि निमाहा बिखांखाबाय आंबो मिथिगौ थेवब्लाबो माने पाब्लिकआ जाहाथे मोजां मोनगोन आरो नोंसिनि सायाव अनसायनाय थागोन अननाय थागोन जेनेबा बेखायनो नोंसोर खेबसे पाब्लिकनि सिगाङाव नोंसोर सरि बियोबा मोजां जागोन आरो थेंक इउ स' माच हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर गासैबो फेसबुक फलोवार्सफोर आरो नायगिरि बिथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि सोमोन्दै नोंथांमोनहा बयबो दुखु मोनदों नालाय बयबो बुंहरदों नालाय आं बिनि सोमोन्दै भिडिअ लाबोनाय जाहैबाय आरोना आं दा बेखौनो बुंनो सानो बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना जाहाथे आंखौ निमाहा होदो सानस'नो हायैयाव मिथिस्लाबैयाव लाबोफ्लांबाय माने बेबायदि जागोन इसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन आरोना भिडिअखौहाय एसे एन्टारटेनमेन्ट खालामनो होननानैसो लाबोनाय जाहैदोंमोन आरोना इसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन दा बेनि थाखायनो आं निमाहा बिनाय जाबाय आरोना बै माखासे भिडिअनि थाखाय नोंथांमोनहा बुंबाय थादोंमोन नालाय भिडिअ लाबो होननानै बिनि थाखाय आं भिडिअ लाबोबाय भिडिअआवहाय आं भिडिअनि गेजेरजों बयनिसिमबो आंनि फेसबुक फेमिलिफोरनिसिम बा नायगिरि बिथांमोननिसिम आखाइ फारनै खबजबनानै खर' गंग्लायनानै आं निमाहा बिनाय जाबाय आरो दे आंखौ बयबो निमाहा खालामदो भुल जाफ्लांबाय आरो आं मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो दे होमबा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय दे आं आरो इसेबां बुंनोबो रोङा रायजो राजा नोंथांमोन आंनि फेसबुक पेज फेमिलि मेम्बार्सफोर आं दा रायजो राजा गासैबो नोंथांमोनावबो आं निमाहा बिबाय आंनि मोनफा मोननै जाथावै भिडिअनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय लोगोफोर आरो आं नेक्स्ट टाइम बेबायदि भिडिअ लाबोला सानस्लाबनो हायैयाव आं बिदि भिडिअ होफ्लांबाय बिनि थाखायनो आं खर' गंग्लायै नोंथांमोननियाव निमाहा बिनाय जाबाय निमाहा होगोन होनना आसा खालामबाय नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर निमाहा बिबाय बिसोरो गावसोरनि गोरोन्थिखौ बुजिनानै दिनै गोरोन्थिखौ मावो आरोना मानसि हिसाबै दिनै गावजों गाव निमाहाबो होलायलायनांगोन गावसोरनि गोरोन्थिखौ बुजिनानै निमाहा बिबायब्ला निमाहाखौबो होनांगोन लोगोफोर उन समफोरावहाय मोजां भिडिअ लाबोनो नाजा आगैमोन नोङो बेबायदि गाज्रि भिडिअ लाबोबाल' भिउस फैया आरोना मोजां मोसानानै दिन्थि नोंसोरथ' मोसानो गोरों मानसि सना दैमारियाबो जोबोर मोजां मोसायो आरो खनजिथा बर'आबो बिराद मोजां मोसानो गोरों मानसि मोसानानैनो भिडिअ लाबोबाय था बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनानै जाथिनि आरो हिन्जाव माहारिनि बदनाम खालामनो नाङा आरोना लोगोफोर आरो आगैमोन नोंसोरखौबो नाम थांखिनानै बुंनाय जाबाय गाज्रि दामोन दुखु दामोन जाहाथे उन समफोरावहाय मोजां भिडिअ लाबोनानै नाम खामायो सिगां समफोरनि बायदि रंजा खुसि भिडिअ लाबो लोगोफोर आरो आगैमोन भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल लोगोफोर